खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाजोहारिया बिजनीनि बर' बाजाराव सानसेनि हाबाफारिजों बिजनी जिल्ला इउपिपिएलनि ब्रैथि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। जथुम्मायाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बुंदों जोंनि सरकारा बोसोरनैनि गेजेरावनो गोबां खामानि मावनो हादों। दिनै 2 बोसोरावनो जोङो माखासे खामानिखौ मावनो हाबाय जेखौनोखि 3 बोसोर जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोगथाङाव माखासे जायगायाव नुनो मोनगोन। आसाम रांखान्थि बाजेटआव अदालगुरियाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि कमप्लेक्स गायसननो फोसावबाय। हाग्रामा महिलारिया बुंदों बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि मोन 40 बियाबफोराव बिपिएफनि मेल मिटिंआ सोलिगोन। 40টা সমষ্টিত কন্টিনিউ ডেইলি দুটা প্ৰগ্ৰাম আছে। क'क्राझार सहरनि प्रपार्टी टेक्सनि इउपिपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरिया जथायै खौरां मेल खुंदों। रांखान्थि मन्त्रि अजन्ता नियकनि फोसावनाय बाजेटखौ लानानै आदिबासी समाजा हाजासे गोजोननाय फोरमायदों। मुंख्लंनि नखरफोरनो नंखाय चेक राननानै होनाय अजदनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खेंफोरथि होदों। नंखाय चेकखौथ' जों मानो राननो चेकआ 200 मानसिनि 205 सानि चेक जोङो रानगासिनो दङ साननैसो उनाव बाखिखिनि थाखाय 25 कोटि रां दङ बेखौ जों उनाव रानगोन। सा सानजा रायजोआव अरुणाचल प्रदेशआव दिनै भारतनि सान्थ्रिनि गंसे हेलिकप्टारा गोग्लैनानै थेर-बेथेर जादों। निउजिलेन्डआव रिएक्टर स्केलाव गासै 7.1 गोख्रैथिनि बांग्रि मावग्लुंनाया गोबां खहा जानायनि खौरां। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।